बे 5 बोसोरावलाय प्रमद बर'आ बहायफोराव थाखा खामायखो बबेनिफ्राय हेलिकप्टार डाबल इन्जिन लानानै फैखो मानिबा क्लाबनि सान्दा बिहैबा फन नाम्बार होबा दिपेन बर'नावसो सौहैयो दा दिनैहाय बेबादिनो बिथांमोना दिनै लुथिनानै जादों एबसु UPPL लुथिनानै जानायदों बिथांमोना आच्छा बेथ' बाथ्रायाव बुंनाय दं नायगंना मुजुंबाबो आथिङाव नाङो नायदावब्लाबो खाफालाव नाङो दा बिथांमोना जेसेबां बुङा मानो दा गावसिनावनो बजाय लानानै थाजोबदों आरो मालाय बे 5 बोसोरावलाय प्रमद बर'आ बहायफोराव थाखा खामायखो बबेनिफ्राय हेलिकप्टार डाबल इन्जिन लानानै फैखो दा बिथांमोना नै साख्रि होनायाव थाखा लादों बेखौथ' फैसा लाजाग्राफ्रानो खोन्थाजोब्बाय 2 नाम्बार साख्रि होदलाबायना फैसा लानाय फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो इलिगेल खालामबाय BCDCनि माबायावबो सेक्रेटारियावबो इलिगेल खालामबाय आरो साख्रिया बेथन मोनगोन ना मोना खुनु थिग गैया बेहाय माने खुनु हेड एकाउन्ट गैया बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बबे हेडनिफ्राय बेथन होनाय जागोन दिनै फाइनान्स डिपार्टमेन्टखौ दायथ' लागोन होननानै बिथांमोना बुंदों फाइनान्स डिपार्टमेन्टआ एबार फैसा गैला नेक्स्टआव होनोसै होनोबा बोसोरसे बेथन मोनलालाय बेबादिसो जाबाय थागोन आरो मालाय दा ओंखायनो बिथांमोना बेबादि थाखा फैसा जादों इलिगेल मावदों लेखा साप्लाइखौ 500 थाखानिखौ 15 खालामनायनि खारना बेनो हेलिकप्टार भारा लायनो खालामनाय बेफोर मिथिबाय दिनै 150 कोटि थाखा गुवाहाटियाव सोरबा कन्ट्रेक्टारनो हरबाय दा बे 150 कोटियाव 30% लाबा बेसेबां थाखा मोनो बेनिफ्राय दिनै हेलिकप्टार भारा लायलायबाय थाव बायनो भारा लायलायबाय दिनै गासिबो गुवाहाटिनि कन्ट्रेक्टार पावार टिलार साप्लाइनि कम्बल साप्लाइ सुन्दुं साप्लाइ जेसेबांनाखि साप्लाइ दं गासिबो गुवाहाटिनि बाहेरानि मानसिफ्रा खालामजोबगासिनो दं लामा दालां गिदिर गिदिरा गासिबो गुवाहाटिनि कन्ट्रेक्टार बबेबा L&T कम्पानि बबेबा माबा कम्पानि दा बेफोरबायदिसो खालामफैगासिनो दं बिथांमोननिफ्राय गथा पार्सेन्टेज लाबाय देखात साखात आरो बिराद हमजाबायबो बिथांमोनहा दिपेन बर'आनो लिंक दं बबेबा लामायाव फन हरबा दिपेन बर'नावसो नांहैयो फना दिनै सोरबा फुजानि सान्दा मानिबा क्लाबनि सान्दा बिहैबा फन नाम्बार होबा दिपेन बर'नावसो सौहैयो दा दिनैहाय बेबादिनो बिथांमोना दिनै लुथिनानै जादों एबसु UPPL लुथिनानै जानायदों बिथांमोना आरो दा दिनै इलेक्सन फैगासिनो नालाय दा एबसु अफिस दा इन्टेलेक्सुवेल मिट माबा सांग्रांथियारि मेल खालामगासिनो दङ UPPL आ देरहाथारगोनलायनो मैया खुगायाव माबानिफ्राय खनिन बसुमतारिनि खुगानिफ्राय ओंखारबाय दा बिथांमोना एबारनि इलेक्सन थैथाब थांथाब जुजिबावगोन आरोखि लाब गैया रायजो राजाफ्रा मिथिगौ बे एबसु UPPL आ बड'लेण्डखौ फाननानै फैदों दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन टु देयार डिमान्ड होननाय माने जोंनो बड'लेण्ड नांलानाय जाबाय खिन्थु बड'लेण्ड नाङा होननायथ' लिरनाय गैया बेवहाय खिन्थु बेनो जोबथा होननाय सलुसन जादों होनबा बड'लेण्ड नांना मोजां जादों बाथ्राखौ बुजियाखै बड'लेण्ड नाङा होनबोआखै जों होनलायबावो एथ' बुरबक नङा रायजो राजा बुजिजोबगौ दा बेफोर हा फाननानै जानाय साख्रि फाननानै जानाय दिनैहाय बड'लेण्ड फाननानै जानाय बेफोरबादि दालालि मानसिखौ रायजो राजाफ्रा रावबो जायगा होआ एबाराव एबसु UPPL आ जेनगोन एबाराव नाम गुन थानाय नङा 40टा समस्थियाव मोनसेबो जेरहाया दिनै प्रमद बर'आ दतमायाव गेलेदों मोननै समस्ति गेलेदों खाम्फायाबो मोननै गेलेदों रनजितआबो मोननै गेलेदों बे मोननै लानाय बे साथाम मानसिया 6टा समस्ति दानो फेजेननानै दंखायो 6टाया अलरेडि जेनखाबाय इलेक्सननि सिगांनो आरो मा सरकार दाबावगोन दा बेनोसै बिथांमोना लुथि जानायाव एक्सपार्ट ओंखायनो डाबल इन्जिन लायनो हादों